खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सोरखारनि अरुणोदय बिथांखिखौ बिटिसिआव होनाय जानाय नङा होनना थांनाय सानखालि रायजोनि गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन। दायो फिन आरोबाव अरुणोदय बिथांखिखौ लानानै बिटिसिनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावनानै होदों गिबि मन्थ्रिया। मोनसे मिरु जथुमनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला बिटिसिआव दान मोनसेनि गेजेरावनो अरुणोदय बिथांखिखौ होनाय जासिगोन। मिरु जथुमाव लानाय आरोबाव बेनि अनगायै गिबि मन्थ्रिया माखासे बिथांखि फोसावनानै होबावनायखौ नुनो मोनबावदों। रायजोनि 9 थाखोनि गासै 3,13,614 फरायसुला फरायसुलिफोरनो गंसे गंसे साइकेल राननानै होगोन। रेशन कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै माइरं लोगोसे बे खेबनिफ्राय दालि, संख्रि आरो सेनि बायदिखौ खम बेसेनाव मोनगोन। आरो जुदि फैगौ बिसायख'थियाव देरहायोब्ला जानाय थाव गुबैखौबो रेहाय खालामगोन होनना फोसावबावो गिबि मन्थ्रिया। नैथि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय। मध्य प्रदेश रायजोआव कफ सिराप लोंनानै 16 गथ'साफोरनि जिउ खहा जानाय जाथाया समाजारि बिजोङाव गोसारदों आरो गोबां खेब सावराय जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय साननैसो सिगां मध्य प्रदेशआव 16 गथ'साफोरनि थैनायजों सोमोन्दो थानाय दान्थे बिदान्थे गोनां कफ सिरापजों सोमोन्दो थानाय डक्टरखौ हमनायनि उनाव सावस्रि मिरु बिफानजों सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। इन्डियान मेडिकेल एसोसिएशनआ डक्टर सनीखौ मानो दायनिगिरि खालामना हमनाय जादोंमोन बेनि सायाव गोख्रोङै सानथांखि खालामदों। फाहामनायनि नेमखान्थिफोरखौ मानिनाय जादों थेवब्लाबो डक्टरा गासिबो दायखौ लानो नाङा होनना बुंदों एसोसिएशनआ। डक्टर सनीखौ हगारनायनि थाखाय गोबां दावराव दावसिया बांसिन जादों आरो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ फिन खेबसेबाव पाकिस्तानआ भारतनि आखायाव गाज्रि जेननो गोनां जादों। बे खेबाव भारतआ आइजोफोरनि सानसेयारि बुहुमनां काप बादायलायनायाव पाकिस्तानखौ फेजेननो हादों। श्रीलंकायाव जानाय गेलेनायाव भारतआ जागायनायनिफ्रायनो दबथायनो हादोंमोन। भारतनि मोजांथार बेटिं आरो बलिं दिन्थिफुंनायजों पाकिस्तानआ 88 रानजों फेजेनजायो। पाकिस्ताननि केप्टेन फातिमा सानाया गिबियाव टसखौ टेल खालामदोंमोन नाथाय उनाव बेखौ हेड्स महरै फोसावो। भारतनि केप्टेन हरमनप्रीत कौरआ जेबो अजद होआखैमोन। अपन्स स्मृति मान्धाना आरो प्रियंका रावतआ गिबियाव बेटिं खालामनो जागायदोंमोन नाथाय उइकेट गोग्लैनायनि जाहोनाव गिदिर रान खालामनो हायाखैमोन। स्मृतिया 23 रानाव एलडब्लिउ आरो प्रियंकाया 31 रानाव आउट जायो। बेनि उनाव हार्ली देवलआ 3थि नम्बराव बेटिं खालामनो फैदोंमोन। बेराफारसेथिं केप्टेन कौरआ 19 रान बुनानै लेग स्टम्पआव आउट जायो। जेमिना रड्रिग्सआ दीप्ति शर्माजों लोगो जायो जाय 25 रान बानायदोंमोन जेराव स्नेहाया 20 रान दाजाबदेरदोंमोन। 8थि नम्बराव फैनाय क्रिसा घोषआ 20 बलाव 35 रान बुदोंमोन जायनि फिथाइ महरै भारतनि इनिंसआ थामहिनबा राना 247 सिम सहैदोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। नाथाय मख'नो गोनां बाथ्रा दि जुबिन गार्गनि गासै रांखावरि लेनदेननि गुबै दायनिगिरि तारकेम मित्तलखौ नायबिजिरनायनिफ्राय गोजानाव दोननाय जादों। तारकेमआ जुबिन गार्गनि बारग' मेनेजारमोन। उनाव मुम्बाइआव थानायनि उनाव तारकेमानो सिद्धार्थखौ जुबिननि मेनेजार महरै थिसनदोंमोन। जुबिननि गासै राङारि लेनदेनजों लोगोसे तारकेम आरो सिद्धार्थआबो जुबिन गार्गनि मिउजिक एलएलपीआवबो बाहागो दंमोन जाय समाव जुबिननि अनसायगिरिफ्रा सिद्धार्थ शर्मानि सायाव जोबोद दुखु दिन्थिगासिनो दंमोन। बे समावनो जुबिननि गोथै सह'खौ लानानै दिल्लीनिफ्राय आसामसिम फैदोंमोन। आसामाव सफैनायनि उनाव तारकेमआ सुरसजायाव जुबिननि मान होनाय फोरबोजों लोगोसे सनापुरावबो गोथै सह'खौ लाबोनाय समाव बिथाङा दंमोन जेराव लाख लाख सुबुंफोरा सुरसजायाव जुबिननि गोथै सह'नि सेराव मोदै बोहैगासिनो दंमोन। बे समाव तारकेम मित्तलनि मिनिनाय आरो रायज्लायनायनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। मख'नो गोनांदि जुबिननि गोथै सह'नि जिरायसालियाव सेराव जिरायनानै बेफोरबादि मिनिनाय भिडिअ'खौ नुनायनि उनाव गासै रायजोआवनो गोख्रों फिनजाथायबो सोमजिदोंमोन। जुबिननि गोथै सोलेरनि सेराव जिरायनानै तारकेमआ मानो एसेबां गोसा मिनिदोंमोन बेखौबो मानसिफ्रा गोनो गोथो खालामदोंमोन। मख'नो गोनांबावदि आसामाव सानब्रैसो थानायनि उनाव तारकेमआ मुम्बाइआव फैफिनदोंमोन। बै समाव जेब्ला सिआइडिआ जुबिननि न'आव खामानि मावग्रा सुबुंफोरनिफ्राय लानानै गोथै देहा फाहामसालिनि मावथिफोरसिम जुबिननि राङारि लेनदेननि सोमोन्दै सोंथि खालामगासिनो दंमोन अब्ला नेटिजनफोरा सोंथि दैखांगासिनो दंदि तारकेमआ माबोरै बे सोंनाय फिननायनि दायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों जेराव मानो दायनिफ्राय गोजानाव थादोंमोन बेनि सायाव दासिम नायबिजिरनाया जागायदों। भारतनि मुम्बाइ हादोरनाङारि बिरखं गाथोन गोदानै लुफुंनायनि गिबि खोन्दोखौ मावख'आरि महरै बेखेवगोन।
19,650 कौटि रांजों थामहिनबा खरसा बाहायनानै लुनाय बिरखं गाथोना हादोरनि देरसिन ग्रीनफिल्ड बिरखं गाथोननि मावथांखि जागोन। मख'नो गोनांदि मुम्बाइ मेट्र'पलिटान ओनसोलनि नैथि इन्टारनेशनेल बिरखं गाथोन होनना गनायजानाय नवी मुम्बाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनखौ छत्रपति शिवाजी महाराज इन्टारनेशनेल बिरखं गाथोन बायदि हादोरनाङारि मानदान्दा लाखिनो थाखाय लुफुंनाय जादों, जाहाथे दावबायारिफोरनि थांलाय फैलाया बांनायनिफ्राय सोमजिनाय जेंनाफोरखौ खमायनो हायो। बे बिरखं गाथोना बोसोराव 9 मिलियन अख्रां दावबायारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनो खाबु होगोन आरो 30 लाख मेट्रिक टननिबो बांसिन कार्ग' सामलायगोन होनना मिथि मोनदों। भारत बांलादेश हादोरनाङारि सीमायाव सिखाव फालांगि खालामग्रा हानजाफोरखौ नुनो मोननाय जादों। जेब्ला मोसौ आरो मैसोफोरखौ भारतनिफ्राय दैमाफोरनि गेजेरजों आयेन बेरेखायै बांलादेशसिम लांखारनाय जादोंमोन, बे समावनो सिखाव हानजाया आयेन बेरेखायै मस्लाफोरनि बराफोरखौबो दैमा बारनानै बांलादेशसिम दैथायहरनो नाजादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे हानजाया बांलादेशआव मस्ला, गुबैयै जिरानि माखासे बाहागोफोरखौ सिखावै दैथायहरगासिनो दंमोन। थांनाय मोनायाव धुबुरी भारत बांलादेश सीमानि गोब्राब जायगाफ्राव पेट्रलिं होबाय थानाय समाव BSFनि हानजाया सिग्रोमनानै मितरसार चौकीसार ओनसोलनिफ्राय गासै 22 बरा जिरा बोखांनो हादों। जेब्ला सिखाव हानजाया जिरानि बिराखौ दैमा बारनानै बांलादेशसिम लांनो नाजागासिनो दंमोन, बे समावनो BSFनि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो बराफोरखौ जब्द खालामनो हायो। खोमसिनि खाबु लानानै सिखाव फालांगिरि हानजाया खारखोमानो नाजादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला आसामाव जिरे बेसेना किल'ग्रामाव 300 निफ्राय 400 रांसिम जायो। जों मिथिगौ, थांनाय माखासे दान सिगां एबा सेप्तेम्बर दानाव आसामनि गोबां जिल्लायाव आसाम सोरखारनि बिथोन बादियै आयेन बेरेखा सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानाय गोबां माइनरिटि हारिनि सायाव एभिक्सन खालामदोंमोन, जायनि फिथाइ महरै गलाघाट, बिश्वनाथ, गवालपारा, कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं, लखिमपुर, नगाव आरो तिनिसुकिया बायदि आसामनि जिल्लाफोराव गोहोम खोख्लैदोंमोन। बेखौ लानानै मुस्लिम फरायसा आफाद थामहिनबा आमसुआ गोख्रोङै रायजोनि दाब दाब जायगायाव सोरखारनि हेंथा, BJP सोरखारनि हेंथा सोमावसारनायबो खालामदोंमोन, जेराव एभिक्सनखौ बन्द खालामनांगौ, मानो मुस्लिम सुबुंफोरखौल' टारगेट खालामगासिनो दं, मानो मुस्लिम सुबुंफोरखौल' टारगेट खालामनानै एभिक्सन खालामदों होनना गोबां अजद लाबोदोंमोन। थेवब्लाबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव थाद'नाय गैयाजासे एभिक्सनआ सोलिदोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय समाव थाबैनो एभिक्सन खालामबावगोननि बाथ्रा फोरमायनाय बादियै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बावैसो सिगां मोनसे गोनां बिजिरथाय होदों, जेराव बुंनाय जादों दि रावबो दखल खालामग्राया मोनसे थि धोरोमनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि मोननो नाङा। आर'जलाइनि गेजेरजों दाबि खालामनाय दं दि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौनो बुंदों दि जुदि थागिबि सुबुंफोरा सोरखारि हाखौ आवग्रिनानै लायो, अब्ला सोरखारा बेखौ आयेन बेरेखा दखल खालामनाय नङा होनना साननाय नङा। 2 आगस्ट खालाराव गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव गिबि मन्थ्रिनि बे बिबुंथिखौ फोसावनायनि उनाव सोरखारा थागिबि मुस्लिम हारिखौ नोजोर होनानै होखारनायनि नटिस फोसावदोंमोन, जायनि जाहोनाव बे आर'जलाइनि गेजेरजों आफादआ गोजौ बिजिरसालिनिफ्राय आखाय होनो खावलायदों। बेराफारसेथिं बे बारनि एभिक्सनाव BTCआव रायजो जानाय माइनरिटि हारिनि सायावबो एभिक्सन खालामगोन नामा? लोगोसे ट्राइबेल, बर', मिसिं, राभा, कार्बिनि सायावबो होस्रांनाय हाबाफारि लागोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों, नाथाय गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला आसामनि थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि सायाव एभिक्सनखौ खालामनाय जानाय नङा, जेराव ट्राइबेल सुबुंफोरा जेसेबांखि फरेस्ट ओनसोलाव रायजो जानानै दं, बिथांमोना फरेस्टनि लेन्ड राइट एबा हा पाट्टा मोननो हानायनि खाबु दं, एबा फरेस्ट ओनसोलाव रायजो जाब्लाबो हानि फोरमान बिलाइ मोननो बिथांमोना हायो। नाथाय सोरखारा गोबां समफोरावनो गुबुन गुबुन बाथ्रा फोसावो, जेराव एभिक्सनखौ आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय गासिबो हारिनि सायावनो माब्ला समाव एभिक्सनखौ खालाममारगोन नामा? बेयो मोनसे सोंलु जानानै फैदों आरो बेखौ उननि समासो मिथिसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।